नोंथांमोना दिनैहाय नैबे जायगायाव जिथु हाबाफारि मोनसे लादों, बाथौ जिथु धर्मखुलि खालामनाय, दा दिनै सानसेनि हाबाफारियाव मा मा आयदाफारि लानानै सोर सोर आलासिफोरखौ लेंहरनानै बे हाबाफारिखौ बाजायनो नागिरदों नोंथांमोना? गिबि गिबियावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैहाय जोंहा फुंबिलि हिसाबै जोंहा गिबि गिबियावनो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि आरो बिनि उनाव जोंहा थानसालि बेखेवनाय हाबाफारि दङ आरो बिनि उनाव गेवलां मेल जागोन जोंहा बाथौ धोरोमनि सायावनो। आरो बेहायनो जोंहा आलासि हिसाबै नुजाफैगोन जोंनिनो बाथौ थानसालिखौ जोंहा बेखेवफैगोन जोंनिनो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां बारग' आफादगिरि श्री खान्थ'लाल नार्जारि बिथां। आरो जोंहा गेवलां मेल हिसाबै जोंहा बाहागो लाफैगोन जोंनिनो खुंग्रिं बियाब बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि, बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिं बसुमतारी। आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन जोंनिनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि बिथां लफेन बरगयारि। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावगोन जोंनिनो जर'खा हिसाबै बिथां जोंनिनो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो सासे नेहाथारि नेरसोन औवारि। दा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आं खावलायगोन, जाहाथे नैबेहाय जोंनि जानो गोनां हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि जानो गोनां गेवलां मेल बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बेखिनि। नोंथांमोना बेवहाय धोरोमनि फिरफिला बिरहोदों, बेवहाय गोजा गोथां बेबायदि गाबफोरखौ जोङो नुनो मोन्दों, बिनि मिनिंखौ नोंथाङा एसे फंनैसो। बेवहाय जोङो गिबि जोंहा जाहैबाय गोजा गाब, गिबियावनो गोजा गाब गोजौसिनाव। दा बेवहाय जाहैबाय जोङो सोरां एबा सानखौ बुंनाय जायो गोजा गाबाव। ओमफ्राय बिनि उनाव गाहायाव दङ जाहैबाय जोंहा गोथां एबा अख्रां गाब। मानसिनि गोसोआ जेब्लाबो गुवार जायो, दा बेफोर ओंथिखौ फोरमायो। आरो बिनि गाहायाव दङ जाहैबाय गुफुर, गुफुरा जाहैबाय मोनसे गोथार एबा निस्थार, बेखौ फोरमायनाय जायो। आरो बिनि उनाव गाहायाव दङ जाहैबाय जोंहा गोमो मंगलियान, थारमाने जोंनि बर' हारिया मोनसे मंगलियान हारि, दा बेखौ बुजायदों बेवहाय। आरो जोंहा लाइगां, बेयो लाइगां गाहायाव दङ, बेवहाय जाहैबाय जोंनि मिथिंगा, सोरगिदिं मिथिंगानि गाबा लाइगां, बिनि थाखायनो बेहाय फोरमायनाय जादों आरोखि। जोङो लिंहरनो हादों बे सान्थिपुर बिसिडिसिनि बारग' लफेन बरगयारि बिथांखौ जोङो आलासि।